Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउस दङ आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव सानै सुबुंजों लोगोसे गान्दा गं हमनो मोनो। बेनि सायाव सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस नाहिद कारिश्मा बिथाङा बुङो दि पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव रंमविये पुलिस थाना ओनसोलनि काटइंटि गामिनिफ्राय आयेन बेरेखा गान्दा गं फालांगि खालामग्रा बिफा फिसाज्ला सानैखौ हमनो हायो। नाहिद कारिश्मा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे गान्दा गंखौ डकमका ओनसोलाव लाबोनानै फाननो थाखाय गुबुन सासेनो होयो होनना बिफा फिसाज्ला सानैबो सिमान लायो। आयेन बेरेखा गान्दा गं फालांगि खालामग्रा बिफा फिसाज्ला सानैखौ हमनायनि उनाव बिसोर सानैनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जायो। दिनै आसाम माइक्र' फाइनान्स अनसुंथाइ आरो रेहाय बिथांखिनि गेजेरजों क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेट फिल्डआव रांनि चेक रानदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे मन्थ्रि अशोक सिंघाल बिथांमोना आसाम माइक्र' फाइनान्स अनसुंथाइ आरो रेहाय बिथांखिनि गेजेरजों होनाय रांनि चेकखौ दिनै क'क्राझाराव 5,000 मुलाम्फायारिफोरनो राननानै होयो। बे रांनि चेक राननाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, मावफुं सोद्रोमाफोर उइलसन हासदा, उकिल मोसाहारि, अरुप कुमार दे आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांमोनाबो नुजाथि दंमोन। बीएसएफ आरो नारकोटिक्स पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। मिजोरामनि आइजवालाव बीएसएफ आरो नारकोटिक्स पुलिसा गासै 11,35,600 नंखाय भारतारि रांजों लोगोसे सासे आइजोखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गासै 11,35,600 नंखाय भारतारि रांजों लोगोसे सासे आइजोखौ नारकोटिक्स पुलिस आरो बीएसएफआ मिजोरामनि राजथावनि आइजवालाव हमनो हायो। बे हमनो हानाय नंखाय रांनि बिलाइफोरनि गेजेराव 500, 200 आरो 100 रांनि बिलाइफोरा बांसिन होनना मिथिनो मोननाय जादों। एबसुनि गांसे रादाब बिबुंसार। रादाब बिबुंसारनि गेजेरजों एबसुआ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव गावनि हारिनि सुबुङानो PIL होनाया जोबोद लाजिनांथाव आरो सोंखारिथावना होनना बर' हारिनि सा 95 सुबुंफोरा बिजिरसालियाव PIL होनानै एबसुनि आरो NDFBनि 34 बोसोर जांख्रिखांनायखौ मानगैयै खालामदों। PIL होनानै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनाया थाबथायोब्ला बे गोरोन्थिया PIL होग्राफोरनि गोरोन्थि जागोन होनना गांसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों गोख्रों रावजों फिनजाथाय फोरमायदों एबसुआ। सनितपुर जिल्ला बारग' NDFB वेलफेयार एस'सिएशननि गांसे फोसाव बिलाइ। गाबोन 21 खालार समबार फुंबिलिनि 10 रिंगायाव सारितुवार ट्राइबेल रेस्ट हाउसआव सनितपुर जिल्ला बारग' NDFB अनसाय आफादनि बानजायनायाव माखासे आयदानि सायाव मोनसे गोनांथार सावरायमेल खुंनायनि थाम-थिम खालामनाय जादों। बे सावरायमेलाव बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि डिरेक्टर जेनेरेल बिनुवेल औवारी बिथांखौ गाहाय आलासि महरै नुजाथिफैनो हांख्रायहरनाय जादों। सावरायनो लानाय आयदाफोर फारियै जयेन्ट फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटि दानाय बारग' NDFB रिहेबिलिटेसन, बैसागो फोरबो प्रग्राम फर्म, SHG, पान कार्ड, आधार कार्ड, बेंक पासबुक, कास्ट सार्टिफिकेट जेरक्स आरो पासपोर्ट साइज फट' से कपि लाबोफानांगोन। जयेन्ट फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटि दानायनि थाखाय 100 रां जमा होनांगौ। जानायनि खरसा 100 रां होफैनांगोन। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो खुन्थियालाय गायसननाय जाबाय। मिरु बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ एप्रिल दाननि 27, 29 आरो 29 खालाराव सानथामनि हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि कसुबारिनि गोजोन फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामबाय। दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बैसोजित दैमारिनि नुजाथिनायाव बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो खुन्थियालाय गायसनबाय। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमायाव भारतनि हादरगिरि रामनाथ कविन्द बिथाङा आलासि महरै बाहागो लाफैगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।